गायसिनो अखाया हागासिनो आरोना दिनै सानसे हासिगोन अखायानो हालायजोंलाय। हेल' गाइस, दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि इउटुबनिफ्राय इउटुब चेनेल फरायग्रोनानै लाग्रोबाय आरोना। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे आंनि सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होननानै, आरो नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयारखौनो खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैयोब्ला अननानै साबसक्राइब खालामना होदो आरोना। ओमफ्राय बेल बिथोनखौबो अलाव माबानानै लादो आरोना, जाहाथे आंनि गोदान भिडिअ होयोबा थाब सहैनाय बायदि आरो नोंथांमोननिसिम। ओमफ्राय दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेरजों आं मा शेयार खालामनो हायो नोंथांमोन देखायलांनो नाजानोसै। गाइसिनाबो आंजों जोबजासिम थाफादो। ओमफ्राय बोथोराथ' ओरैबायदि गरम ना, ओमफ्राय नै जोंना दसेनो अखा हालाय आरो दसेनो सान्दुं दुंलाय आरोना गायसिमोन। आरो बिनि सायाव आरो माबा गरम थाजा माबा जालागासिनो दङ भाइराल। जोंहा फेसबुक पेजाव नायबाबो बेखौ नुयो, इउटुबाव नायबाबो बेखौनो नुयो गाइसमोन। दसेनो मा जाब्रबो। एसे सिगांसो थांबाय रसमानि, आरो फैलायबाय नै जोंहा माबानि आब' गेमस्रिमोननि माबा आर'नायाव माबा फदम बिबार नामा बियो, बेनि माबालायनाय आरोना गायसिमोन। जियानो हक आं बिनि जेबो सोमोन्दै बुंनो साना, दानो सोरबा दुखु मोनलायगोन बुंबाबो। ओमफ्राय फैफादो आरोना नोंथांमोनाबो आंजों लोगोसे मा शेयार खालामनो हायो नोंथांमोन देखायलांनोसै। ओमफ्राय अखायाबो दहाय फुङाव हाब्रबबाय, ओमफ्राय आरो थाखोनि हाबाय आरो अखाया। ओमफ्राय अखा हाबाय सान्दुं दुंबाय, आरो अखा हाबाय आरो सान्दुं दुंफिनलायबाय आरोना गायसिमोन। लोगोफोर, ओमफ्राय आंना थासुमलि बागानाव बांखायद'नि औवाया लेमना दंफैयो आरोना। बेखौ दानस'ना होनो नागिरदों आरो आं गायसिमोन। ओइनि माबाबायानो बायहांबायानो, दानस'नानै होनांसिगोन। आबाव दानस'नाय जायो, दालायखौ दानग्रोनांगौ नङाबा जानाय नङा। बायलाजोबगोन नङाबा, आं थासुमलिखौ सिफायलाजोबगोन नङाबा। ओमफ्राय आं बेखौ दालायखौ दानखाग्रोना लाग्रोनोसै आरोना। नङाबा सेस थासुमलि, आं थासुमलिखौसो सिफायजोबगोन। अखा हाबाय थादों आरोना, दहाय दसे सान्दुं दुंबाय आरो नै अखा फैलायबाय आरो दसेनो सान्दुं दुंलाय अखा हालाय आरोना गायसिमोन। नै अखा हागासिनो, फुङाव थाखोसे हाखांबाय आरो सान्दुं दुंफिनबाय, आरो नै दा आरो अखा हाफिनलायबाय आरोना। जारलासो। वाव लागाव दैज्लां बोथोरनि अखा है। हानानै आरो स्रां थांलायबाय आरोना दसेनो नै। आरो नै आरो फैलायबाय आरो, जारलासो अखायानो माबायदि हायो। अखायानो जा गोबांसो हाखाबायलै नै, गारनोनो रोंला नामासै, दिनै सानसे हासिगोनदां अखायानो। हाखाबाय। हनै बेयाव माबा फासियाल जादों आरोना। नै ओइ जों गामिनि दैयानो जा गिदिर देरबोखादों। दहायसो मोनफैखाबाय आरोना। नांदों एसे ओरै बोखोनो हाया। देरसिनदों ए ओइ गामि मोनहैलायबाय नै। ओइ आं थाङा। बुरजाय नै बेयावसो दोनफैनांगौ। बैथिङा थाबायब्रा, नैबे मोनसेखौल' इथिंजाय माबानानै माबादो, बेखौल' इथिं ओरैजाय। बेखौ फोलावबावनांगोन एसे। मानोथ' बेखौ फोलावनानै
थाथोंसै इयो मोनायावबो साना दोन ना फुङाव सोरबा लांगोन नामा गाबोन फुङाव लांफैदो ओमफ्राय खोमसियाव बुइले प्लास्टिक मासे नांदोंनो आरो ना हनै बैयाव मासे दं बैयाव मासे माथाम दय माथाम तामानि सिमां मोनदां मा खालामदों बिसोरो ओइ नै खेबगासिनो नोंसोरखै मा खालामदों नोंसोरो खेबहरगोन नाव जावजानायसो जाबाय नै गायसिमोन दैया ना मोनाबाय नालाय खोमसिसि मोजां नुला आरोना नै ओइसिम मोनहैबाय आरोना ओइसिम दैया हा थाथोंसैब्रा गाबोन फुङाव लांफैदो खोमसि फैनानै नुलानो फासि जाल दहाय माथाम लांबाय आरोना आइया बोखांनानै ओमफ्राय दा मानै नांदोंनो ओमफ्राय मासे बोखांबाय मासे गेजेरावसो दङ दैया जा गोथौनो आरोना नाय नाव जावनोबा फै गायसिमोन आंजों ओइथिंजाय सानो मोनबा नांगौमोन अखायाबो जा गोबां हाबायना दिनै गायसिमोन माबासोआवसो फुंनिफ्राय हानायानो थाखो मोनथाम हादों गायसिमोन फार्स्टआव फुङाव हाबाय खनसे ओमफ्राय आरो सान्दुं एसे दुंबाय आरो हालायबाय ओमफ्राय आरो सान्दुं एसे दुंलायबाय आरो जै हाबाय 12टानिफ्राय हानाय 12टा 25 माबा जाबाय ओमफ्राय हानायानो हानाय 3टासिम हाखादोंना गायसिमोन अखायानो बावैलाय बैखौ नुवासै ओइसिम दोनफै माब्रै जाबाय आरोना नांनाया जिंथिं मानै नै गेजेर खन्दआव मासे दं माब्रै नांबाय आरो दहाय माथाम दा माब्रै बाथोन जागासिनो मेरला बेनो सानैल'खासो जायो आंथ' जाखाया नालाय दिनै समबार बेलाव फैदों ओइयाव सोरबा सादोंना ओइलायथो नुहुरस्राया खोमसि जाबायना गेजेरनिखौ बोखागोन माथो बोखानो हायासै मासेखौ बै मासेया नङा ना बायदि नुदां बोनानै माबानो हाया ओरै बोनानै नों माबा लांदो बख'नो माथो नै माबा दं बख'हर जोंहा गनहैनो नै मासे आरोना नै ना गोलाव गायसिमोन माब्रै